मिरु सोरखारनि केबिनेट मन्त्री एबा आसामनि बारग' गिबि मन्त्री सर्बानन्द सन'वाला शुक्रबार खालि माजुलिनि नाव जाब्रबथायनि खौरां लानो थाखाय जाथाय जायगानि मेडिकाटआव नुजाथि होयो। जाब्रबथाय जानाय समाव मानसिफोरखौ रैखा खालामनायाव खुंथायखौ मदद खालामनाय सा 20 सुबुंखौ बारग' गिबि मन्थ्रिया गामसा होनानै बरायो। बिथांमोननि खामानिनि थाखाय बिथाङा बाख्नायो। जरहाट जिल्ला खुंथाय, पुलिस खुंथाय, NDRF, SDRF जों लोगोसे गासिबो मावख'गिरि साख्रिआवलाफोरखौ सन'वाल बिथाङा बाख्नायनायजों लोगोसे दासिमबो गोमानानै थानाय सुबुंखौ नागिरनानै दिहुननो खावलायो। निमाथिघाट दावबायनाय समाव मिरु केबिनेट मन्त्री बिथांजों आसाम सोरखारनि मन्त्री चन्द्रमोहन पाटवारी, बिमल बरा, राज्य सभानि MP कामाख्या प्रसाद तासा, लखिमपुर बियाबनि MP प्रदान बरुवा, लाहुवालनि बारग' MLA रितुपर्णा बरुवा, जिल्ला बेंगिरि अशोक कुमार बर्मन, SP अंकुर जैनजों लोगोसे जिल्लानि मावख'गिरिफ्रा नुजाथिदोंमोन। जरहाटनिफ्राय बिद्याधर कलिता, इनसाइड एनि बर'।